भारतनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिना थैदान होनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्ला लाइमोन बीजेपीनि बानजायनायाव थैदान होनाय हाबाफारि लादों। भारतनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार सहराव थानाय क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सावस्रि देहा फाहामसालियाव थैदान होनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखंनि बीजेपीआ दिनैनि बे थैदान होनाय हाबाफारिनि गेजेरावनो सा 40निबो बांसिन लाइमोन बीजेपीनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन सुबुंफ्रा थैदान होनायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, क'क्राझार जिल्ला बीजेपीनि आफादगिरि राजकुमार ब्रह्म, गौरीपुर विधानसभा बियाबनि बारग' एमएलए बुनेन्द्र मुसाहारि, क'क्राझार जिल्ला सावस्रि बिफाननि जयेन्ट डिरेक्टर डक्टर एएस शर्मा, क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सावस्रि देहा फाहामसालिनि गोबां डक्टरफोरजों आरो क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखंनि बीजेपीनि आफादगिरि कनसाय ब्रह्मजों लोगोसे गोबां लाइमोनफ्रा बाहागो लायो। बेयावनो नोंथांमोननिसिम गोजोननाय बावबाय। एक्चुअलि जोंना भारतीय जनता पार्टी आफादानो समाज माने सिबिथायारि आफाद होननानै बुङो आरो दा बिनि थाखायनो जों गोबां समावहाय बायदि रोखोमनि हाबाफारिफोरखौ लाबाय थायो। थिग बिदिनो जोङो मैयाहाय हेल्थ केम्प लाबाय सरलपारायाव, दिनैबो बरनायटि स्टेटआव लाबाय। माने जेराव सहैस'वा हार्ड टु रिच बिदि जायगाफ्राव जोङो हाबाफारि लादों। ओमफ्राय दिनैनि हाबाफारिया जाहैबाय थैदान होनाय। भारतीय जनता जुब मर्चा माने बीजेपीनि लाइमोन गांखंआ थांनाय 2 बोसोराव खेबब्रै नैबे दिनैनि हाबाफारिया आरो थैदान होनाया 4थि खेब जाबाय। जोङो दिनैहाय टारगेट लानाया 100टा इउनिट लादों आरो दा 40 जनसो सौफैबाय। माखासे फैगासिनो दं। जोंना गासै संगठनिक बायदि 12टा मण्डल दङ। दा बे 12टा मण्डलनिफ्राय गोबां लाइमोनफोरा फैयै फैयै थैदान होगासिनो दं आरो थैनि खेथ्रआव एक्सुवेलि जोंनि इण्डियायावहाय मोनफ्रोमबो 2 सेकेन्डआवहाय थैनि गोनांथि जायो आरो जोंनि भारताव मोनफ्रोमबो इच एन्ड एभ्रि 2 सेकेन्डस थैनि गोनांथि जायो। ओमफ्राय बोसोराव थै खम जानायनि थाखाय नांगौ समाव थै मोनैनि थाखाय 12,000 जन मानसिया थैनो गोनां जायो। ओमफ्राय बिमाफोरनि गेजेराव जेनेबा प्रेगनेन्ट आइजो, मोदोम गोरलै आइजोफोरनि बेलायावहाय 4नि गेजेराव 1 थै मोनैनि थाखाय थैनाय जायो आरो दा ओमफ्राय जों बैफोरबायदि बुस्थुफोरखौहाय सानहरनानै माबायदियै जोङो थैदान होनानै बेफोरबायदि जेंनाखौ सुस्रांनो हायो। दा बे थांखिखौ लानानैनो भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै सेवा प्रकेक, हिन्दीआव बुङो सेवा पखवाड़ा, बर'आव सिबिथायारि हाबाफारि बुंनो हायो आरो बेखौहाय 16 दिननि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियावनो नैबे जोङो थैदान होनायखौबो लादों आरो किसुमान मानसिफ्रा थैदान होनो गियो, बे खेथ्रआव मा बुङो? एक्सुवेलि थैदान होनाया देहानि थाखाय मोजांसो। माखासे रिक्स दं, खिन्थु बे रिक्सआ एक्सुवेलि मेजर रिक्स नङा आरो थैदान होयोबा देख नों फार्स्टआवनो नों थैदान होनाया जाहैबाय मोनसे रिसार्चनि बायदिबा 3सिम मानसिफोरनि जिउखौहाय बासायनो हायो आरो ओमफ्राय बे मोनसे समाज सिबिनायबो जाहैबाय। खारन थै होनायावथ' जेबो थाङा, बुंनो थाङोबा थै होयोबा देहायासो साबसिन जायो बे आरो ओमफ्राय एक्सुवेलि आं एसे सिगाङाव बुंनाय बायदि सानसे समाव थैखौ बयनोबो नांनो हागौ। जोंनि देहाया दानो मोजां दानो गाज्रि, नङा होमबा? गथिखे नोंथांमोना दिनै होनो गियो जानो हागौ, खिन्थु गाबोन नोंथांमोननो नांगौ जायोबा मा खालामनो? गथिखे गिनो नाङा। थै होनाया देहानि थाखाय मोजांसो आरो थैया होखांबाबो मोनफ्रोमबो 8 सप्तानि उनावनो गोदान सोमजिफिनो आरो थैया थैनानै थाङो, खिन्थु गोदानबो सोमजियो आरो बेखौहाय डक्टरफ्रा बांसिन मोनथिगोन। होमबाबो आं जेसेबां मोनथियो बेखौ बुंदों आरो जोंनि थैया नर्मेलि थैनानै थांखायो, खिन्थु जोङो जोंनि थैखौ लस खालायाजासे जोंनि थैखौ दान होनानै गुबुननि जिउफ्रा जुदि थाङोब्ला अब्ला बे मोजां खामानि नंगौना नङा? गथिखे रायजो राजा नोंथांमोना गिनाङा। आं मोनसे आंजों जानाय जाथायखौ नोंथांमोननो दिनै फोरमायनो लुबैदों। जेब्ला आं 2017आव थै दान होजेनदोंमोन अब्ला आंनि बिसिया आंजोंहाय डाइभर्स जानोसैमोन आरो माने मारै थै होखो? गावनो आंनि थाखाय दं,
गावनि थाखाय दं दा बे समावहाय मानो गुबुननि जिउआसो देरसिन जाखो बेनाव बिदि साननाय फैदोंमोन आरो माने बुंनो थाङोब्ला आंनि बिसियाबो थै दान होनायनि बादै बांद्राय माने बेनाव मोजां गियान गैयामोन आरो खिन्थु दा दिनै बेबो मोनथिबाय आरो गावबो माने थै दान होनायखौ गिला आरो लाइमोन गांखंनि प्रेसिडेन्ट एक्सुवेलि लाइमोन हिसाबै दा बिराद खामानि मावनांगौ दं सिगाङावहाय जेनेबा जोङो एक्सुवेलि गोजोननायबो बावनांगोन दा आसामावहाय बिथां हिमन्त बिश्व शर्मा दैदेननायाव जा सरकार सोलिबाय थादों बिथांमोना थांखि लादों माने फैबाय थानाय समाव 1 लाख जन मानसिफोरनो लाइमोनफोरनो साख्रि होगोन आरो दा बे गासै 87,000सिम बिथांमोना होबाय आरो 22,000 दा नटिस फैगासिनो दं बिनि अनगाबो माखासे माने साख्रिखौथ' बयबो मोनजोबा नालाय खिन्थु स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनानै माबायदि लाइमोनफोरखौ गावनि आथिङाव गसंनानै थाहोनो हायो बिनि सायावबो खामानि मावगासिनो दं दा पर्बतझरियावहाय देबितलायाव 30 जन लाइमोनफ्रा दङ बिसोरो ट्रेनिं होगासिनो दं आरो गसाइगावआवबो ट्रेनिं जागासिनो दं दा बिदियाथ' जागासिनो दं थेवबो अनेक खामानि मावबावनांगौ दं आरो दा बिनि थाखायनो जोङो भारतीय जनता युब मर्चानि जानानै लाइमोनफोरखौहाय जों इनकारेज खालामो आरो फैबावनांगौ साख्रिल' होसोनाङा स्किल डेभेलपमेन्टआवबो फैनांगौ आरो जेसेबांनाखि सरकारनि स्किमफोर दं बेफोरनि लाबखौ जों लानो हानांगोन आरो लाइमोनफोरा आरो नों दानि जुगावहाय जेन'बा बे खालि बुंनो थाङोब्ला इन्डियानिल' प्रब्लेम नङा कभिड भाइरासनि उनावहाय जेब्ला कर'ना भाइरास फैदोंमोन बै समाव माने लाइमोनफ्रा एसे खस्थ' मोनदों लाइमोनफ्राल' नङा गोबां खस्थ' मोनदों खिन्थु खामानि एबा साख्रिनि बेलायावहाय गोबां लाइमोनफ्रा साख्रिखौ गोमानो गोनां जादोंमोन आरो दा खिन्थु ओरैबायदि दा सरकारा नाजागासिनो दं मारै बै बेखार जेंनाखौ सुस्रांनो दा बेनि थाखायनो माखासेनो साख्रि माखासेनो स्किल ट्रेनिं होनानै माबायदि गावनि आथिङाव गसंनायजों लोगोसे गुबुनखौबो आरो गावजों लोगोसे गसंहोनो हायो दा बेफोरबायदि खामानिखौहाय मावगासिनो दं आरो ओमफ्रायहाय मा एक्सुवेलि नैबे बिटिआर एकर्डनि उनावहाय सरासनस्रा लाइमोनफ्राबो पलिटिक्सआव फैनो खाबुखौ मोनदों आरो दा बेखौ आं बुंनो सानो मेनलि भारतीय जनता पार्टिनि थाखायनो बिथां नरेन्द्र मदि दैदेननाय जेपि नाड्डा जि दैदेननाय बिथांमोननि दैदेननायावनो दिनै जोंनि ओनसोलावबो बड'लेण्ड ओनसोलावबो सरासनस्रा लाइमोन माने जाय लाइमोनफ्रा खुनु मोनसे आफादजोंनो सोमोन्दो गैयामोन एकदम फ्रेश लाइमोनफोर आरो बिथांमोनाबो राजनितिकआव फैनानै समाजखौ सिबिनायनि सुबिदाखौ मोनदों आरो ओमफ्राय दा जोङो बुंनो थाङोबा 2020नि उनावहाय 2020 मायथाइनि उनावहाय जोङो गोबां लाइमोनफोरखौहाय हाबनायखौ नुनो मोनदों पलिटिक्सआव आरो आंनो गावनो बिटिआर एकर्डनि उनावहाय पलिटिक्सआव बाहागो लादों आरो आं दा आंजों लोगोसे गोबां आंनि लोगोफोरखौहाय लाबोगासिनो दं मानोना बिजेपिनि दैदेननायाव जाबायदि डेभेलप जागासिनो दं लाइमोनफोरनि खेथ्रआव एक्सुवेलि लाइमोनल' नङा आइजोफोरनि खेथ्रआव उन्दैफोरनि खेथ्रआव नै आं सासे ससियेल वार्कारमोन दे जेन'बा मा होनो बेखौ चाइल्ड मेरिज हिउमेन ट्राफिकिं चाइल्ड लेबार आं मा बुङो ड्राग्सनि बेलायावबो जों क'क्राझाराव 2012निफ्राय माबायदि जों गान्जाखौ खाङै सावदोंमोन दा खिन्थु दिनैनि बे सरकारा नों रिसेन्टलि बुंनो थाङोबा सिक्किमावहाय बेसेबां बुरजा ट्राफिक जानाय गथ'फोरखौ लाबोफिननो हादों माने आं सासे ससियेल वार्कार हिसाबै सरकारखौनो मा ससियेल वार्क खालामनाय बायदि मोनगासिनो दं आरो बिनि थाखायनो आं बिराद मोजां मोनो आरो आं गुबुन लाइमोनफोरखौबो खावलायो जाहाथे फैनानै बयबो जोंजों खामानि मावो आरो सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन
नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पुंका एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पुंका एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।